खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आङो चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ थाबैनो सिगांग्रो सफैनाय बायदि। आसाम एसेमब्लि बर' गिबिसिनै बिबुंथि महरै सायख'जानाय सार बिस्वजित दैमारिखौ बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ गाहाय हामलायथि बाउहरदों। फैबाय थानाय समाव बर' रावखौ आसाम एसेमब्लियाव बाहागो लासिगोन। बे हाबाफारिखौ जाफुंसारनो थाखाय सिएमडिआर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे भारतनि पिएम आरो नरेन्द्र मदि, एचएम अमित शाहनि जानानै बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ रोजा रोजा साबायखर बाउहरदों जाहाथे बर' हारिनि आरो रायजो-राजाफोरनि जौगानायनि खामानि मावलांनो हाबाय थायो होननानै इसोरनि खाथियाव खर' गंग्लायै आरज गाबदों। चिरां जिल्लानि रुनिखाता थानानि सिङाव गोग्लैनाय खुंग्रिं हालामनि चैतनागुरि गामियाव थागिबि मुस्रि सन्जय मोसाहारिया अनसुलि बिजि मुस्रिमा अनजुलि मोसाहारिया हरखाब बहाबा 10 दिननि सिगां गोमानानै दङ। बिथाङा सन्जय मोसाहारिया खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायदों दि बिथांनि आंगो बिसि मुस्रिमा अनजुलि मोसाहारिया 5 बोसोरनि फिसाज्लाखौ लानानै थांनाय 10 मे खालाराव खालि गावसोरनि देरसिन फिसाज्लाखौ रुनिखाता गंसे फरायसालियाव सोलोंथाइ लानो थांनायखौ लकडाउननि जाहोनाव फरायसालिया बन्द जानायलाय लायनो थांनाय न'फारसे गिदिंफिनाखै। बेनिखायनो बे खौरां बिजोंनि गेजेरजों गावनि बिसिखौ सोरबाफोर नुयोब्ला गावनि जानबुं नाम्बाराव फोरमायनो एबा खिन्थाहरनो थाखाय खावलायदों। जानबुं नाम्बारा जाबाय 9401044679। जानबुं नाम्बारा जाबाय 9401044679। कक्राझार बागानसालिनि बड'फा हाउस दुलाराय बर' फरायसा आफादनि खौरांगिरिनि मेल। आसाम आयेन आफादनि बिबुंथि महरै सायख'जानाय बिस्वजित दैमारि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायथि बाउहरदों। बिटिआरनि हारिमु आरो लाइमोन अनसाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ कभिड-19 खौ बिथा खालामनानै खौरांगिरि मेल खालायदों। कभिड-19 नि सायाव बिथाङा खौरांगिरिफोरजों दसे सावरायदों। कभिड-19 नि थाखाय हान्थामेला एबा चिरां आरो बङाइगावनि गेजेराव थांलाय फैलायखौ मैयानिफ्राय बन्द खालामनानै होनाय जाबाय। मानो होनबा कभिड-19 आ थांलाय फैलायनि गेजेराव गोजान हान्थामेला खालायोबा कभिड-19 आ बारदेरनायनि लामायाव। इनि थाखायनो चिरां आरो बङाइगावनि गेजेराव हान्थामेलाखौ बन्द खालामनानै होनाय जाबाय।